बिथांमोना माबायदि साखाफारा जानानै दाथ' जोंनि बेवहायथ' बुंनो थाङोब्ला अन पार्टि बेसिस होनना बुंनो थाङोब्लाथ' दा स्ट्रं पार्टि मोननैबो पिपिएफआबो खम नङा इउपिपिएलआबो खम नङा आरो बिनि गेजेरावनो नै माबा दं बिजेपि दं आरो एसपि दं आरो इन्डिपेन्डेन्ट दङनोसै दा ओंखायनो दा जोंनि गेजेरावनो दा खौसेथि गैयैखाय गाव बैथिं जागोन सानबाय थादों थांनाय खेबसेयावथ' जों मा जाबाय जों जेनबाय जों माने पलिटिकेलि जेनदों आरो माने बेवहाय थांबाय मा बिजेपिया देरहादों दा एबारबो जोंनि गेजेराव बेले बेजे जाबाय थायोब्ला बे गेजेरनि माबा मोनसे पार्टिया थांगोन आरोखि दा ओंखायनो जों खौसेथिखौ लुबैदोंमोन खिन्थु खौसेथि जायोना जाया बेबो साननो गोनां खिन्थु टाइमाथ' नाव एकदम माने बहुत माने सर्टेज दा गाबोन समफोरनो अर्डिनेन्स जारि खालामबाथ' नैया माने मा जायो आरो जोंनि गेजेराव सावरायलायनाया दाबो थारमाने बेखौ जों थिग खालामनो हायाखै दा बेयावनो मोनसे बाथ्रा जानानै दङ थारमाने बे फैगोन बे खेबसेयाव दा जोंनि जे सोर केन्डिडेटनिफ्राय सोर माने सोर केन्डिडेटआ बबे पार्टिनि जानानै दारायगोन बेबो दाबो थारमाने निर्दिष्ट जानानै फैयाखै डिफिनिट नङा आरो जों मिथियानो दाबो बेखायनो दा बेले बेजे जोंल' नङा बिजेपिनाबो गैया आरो बेबायदि आदार्स पार्टिनिफोरखौबो जों मोनाखै आरोखि दा ओंखायनो जों दा मा खालामो मा थागोन बिदि आं समाव न'आवसो सानफ्लाबाय थायो आं दा पार्टिनि गथ'फोरखौबो बा पार्टिनि माने थाग्रा बे वार्कारफोरखौबो सोङो ओइ नोंसोरनि पार्टिनिफ्राय सोरखौ होगोलै नोंसोरनिफ्राय सोरखौ होगोलै होमबा बे बिसोरबो मिथिया मिथिं आरो सानैसो नेबावलै होनना बुङो आरोखि दा नेनायावनो दिनैथ' नैया माने माबा जालायलांबाय 25 जाबाय दा गाबोनथ' 26 दा बेनिफ्रायथ' 27फोरावसो अर्डिनेन्स जारि खालामो नामा बे मोनसे आरोखि आरो बारे बारे बुंबाय दा आं दहायबो माखासेफोरबो बुंदों डिजिपिया थांलायबाय क'क्राझाराव मैया थांनानै परिस्थितिनि खोथा माने सावरायदों इलेक्सन जायोबा मा रोखोम जानो हागौ बेफोरखौ सावरायना फैदों चिफ मिनिस्टारा बारे बारे बुंगासिनो दं बिजय दिबसबो दाखालि थांना फालिबाय बियो दा माने दा बेखायनो जोंनियाबो थारमाने जानांगौ दा माने जोंनियाबो थाग थियारि जाजोबनांगौ आरोखि ना बिपिएफआनो जा ना इउपिपिएलआनो जा मुथ'बा थिग थाग थियारि जानानै माने देरहानायनि बेब'स्थाखौ लानांगौ आरोखि जोंनि गेजेरावहाय आंनिया बिदि आरो दा आरो बेनिफ्राय दा आबसुआ सोरखौ बेक खालामो दा बेसो खोथा दा मेन थिं इज देट बे बिथिं थांनाय बायदि आरो खोथाया दा बेवहाय दा साननो गोनां बेयावसो जानानै दं जोंनि गेजेराव समाव बड'फा खुन्थ्र नाटकआव नोंथाङा थाफानानै संग्राम खालामबोबाय आंनि अधिकार पलिटिकेल राइट्सनि थाखाय नोंथांमोना बै समाव थांबाय खिन्थु हेमन्त बिश्व शर्मा आरो दिलीप शइकिया बुंदों बिटिसिआव जों साबसन खालामनाय लोगो लोगो 6 सिडुलआ ट्राइबेल बेलेन्स ब्लक फोजोबगोन होनना बुंदों आरो बेफोरखौबो समान अधिकार होगोन होननानै बे बिथिङाव नोंथाङा र' आं बेखौनो बुंनि माने उपेन ब्रह्मखौ 1 नम्बर बुङोब्ला आंनो बिथांखौ कनभिन्स खालामना लाबोनानै आंनो आफादगिरि बानायनाय रौता कनफारेन्सआव 1987आवहाय बेनिफ्रायनो जोंनि आन्दलना आरम्भ आरो उपेन दायानो माने बुंखाबाय माने स्ट्रं सासे माबा नङाब्ला लिडारशिप लानो हानाय मानसि नङाब्ला आन्दलन खालामनो हानाय नङा सेपारेट स्टेटनि बेखायनो बे रौतायाव जोङो मा लाहोबाय पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेसन डिसिसन लानायावनोथ' आबसुआ मोननो गावबाय नङाबा बेसिम आबसु गावनाया ब्रह्म आबसु आरो मोनसे सैनारि आबसु जानो हाबाय थेवबो आन्दलननि गेजेरजोंनो जों माने आं उपेन दाखौ सोंबाय थायोमोन मा जागोनलै खौसेथिया आन्दलन खालामबानो खौसेथि लाबोनो हागोन बिसोर होननानै अबयस्से लासै लासै बिसोरो माबा जानानैसो साइलेन्ट जानानै जोंदोनो माखासे फैफिननो बाध्य जाबाय आरोखि दा बेनिफ्राय नुबाय दा बिदिनो उपेन दायाबो जोंखौ बुंबाय बारे बारे नोंसोर थिग थाग थायाब्ला थिग जानाय नङालै आंबा बेसेबां दिन थायो होननानै दिल्लीनि आबसु अफिसाव जों बहुत बार सावरायोमोन आगोलावहाय दा बे हिसाबै दा बिथाङा थैखांनानै थांनायनि उनाव बिथाङा बुंलायनाय बायदिनो पलिटिकेलि माने जों फाइट खालामनो हानांगोन एमएलए फाथायहरनो हानांगोन एमपि फाथायहरनो हानांगोन अब्लासो जोंनि आन्दलना माने साक्सेसफुल जागोन माबा मोनसे बिख'नाय जागोन माने नाथिं सर्ट अफ माने सेपारेट स्टेट बिदि बुङोब्ला जों अट'नमासबाबो लाथ' रायजो जायगा जिरायनो होथ'नांगोन बुंदोंमोन आरो बिथाङा आरो बुंदोंमोन मोनसे बाथ्रा जे
MLA गेलेयाबा जोंनिफ्राय आबसु टरिनिफ्राय बे BPSCनि लिडारफोरखौनो हो आरो गुबुनखौ दाहोनानै बिदिनो BPSCनिफोरखौनो जों देरहादों बे समावहाय 9 जन MLA जादों सासे MP सत्यनाथ ब्रह्म चौधुरी बिथां बे आदाया दा बिदिनो जोङो मा जाबाय BHC एकर्ड जाबाय दा BHC एकर्ड जानाय समाव एक्जेक्टलि माबा खालामबावदों आङो गामि सुसननाया ओइदिनखालि आंबो थांदों बे समाव जोंनि बे लकेल MLA नकुल दासआ बे समाव मन्थ्रिमोन आं बिथांनाव थांनाय समाव बिथाङा बुंदों खगेन তুমি আহিছো ভালে হ'ল তুমি আজি এটা থাকিবা আৰু সেই মিটিঙত তুমি থাকি যোৱা আৰু গাঁও কেইখন লাগে এইটো তুমি লিষ্টত দি দিবা অবলা বুंदों স্যার আমার এই আছে MLA কালাইগাঁও MLA স্যার আছে আমার এই জিউৰামপুৰ তেখেত দিলে হ'ব হয় নহয় তুমিহে আন্দোলন কৰিছ MLA তুমি বনাইছ জিউৰাম বাবুক জিউৰামক তুমি থাকিবই লাগিব আৰু চিফ মিনিষ্টাৰ তোমাকে বিচাৰিব নাই बेनि उनावहाय आंबो थांबाय लिस्टखौ बेसेबां नांगौ नाङासो होबाय खिन्थु दुखुनि बाथ्रा मोनसे जोंनिया माखासे गामि थालांबाय आं नैबे शेरपुरखौ सोना होबाय फार्स्टआव आरो माखासे गामिखौ सोना होबाय शेरपुरा मा जाबाय लास्ट टाइमाव अर्डिन बै माबाहाय बे गेजेट नटिफिकेसन फैबाय मा सेरगाव जाना फैबाय बे सेरगावखौ PDF आव पावाराव फैनाय समावहाय बेखौ रेक्टिफिकेसन खालामनो थाखाय PDFनि बे नेताफोरखौ आं बुंबाय बेखौ थिक खालामनानै खिन्थु बेयावबो हायाखिसै दा नैबे शेरपुरा मा जाना दं आबसु अफिसनिफ्राय आरम्भ खालामनानै बे बाजार सब माने मा दा माबा दं मब्ला जोंखौबाबो इफेक्सन खालामो दा बेबायदि अबस्था जानानै दं ओइदि दाखायनो आरो बिथिं थाबाय एक्स MLA जोंनि जिउराम बाबु बिथांनि गामियानो थालांबाय केहनटलि आरो बे मोनसे थालांबाय बे जोंनिया बे सगा मा होनोमोनलै सालुनसक बेबो थालांदों आरो बिथिं आरो बिथिं पानबारि थालांदों हाबि स्क्रेप खालामनो नागिरदों बेखौ दा बेखौ जेब्ला जों बुंदों जे BJP एबा पावाराव फैनायनि धान्दाखौ लागायदों खालामोब्ला आरो दाखालि बै जे बिजय दिवस फालिनांदों बे प्रफुल्ल आबाया चिफ मिनिस्टारा क'क्राझाराव ओइदिनखालि बुंबाय बिजय दिवस बे जोंखौथ' बहुत समालोचना खालामदों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सिफायनाय जानाय नङा आं ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बारायनायनि थाखायसो प्रप'जेल हरदों 100 आरो बेसेबांबा 35 ना बेसेबां सुसननाय जागोन होननानै बिथाङा प्रप'जेल होदों होननानै बुंदों आरोखि आरो बे मिसा खोथा नोंथांमोना जेब्लाबो बेखौ बिसेस्था खालामना बुंदों आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ थागोन आरो बे BTC बा BTRखौ खुनु बेलायावबो बेवहाय आखायनो जानाय नङा होननानै बिथाङा बुंदों आरो दा बेनिफ्राय जोंहा मोनसे माने सन्देहा दाबो दं बिसोर जुदि बोरैबा पावाराव फैनो हायोब्ला अब्लानिया आं मोनसे साननानै दं जोंनि बे माबासोमोन थफ्ला लाग्रासोमोन बे माबाया जोंनि दा स्पिकारा बिस्वजित दैमारिया बेयो चिफ जानायनि धान्दा लागायदो बे आरो जोंनिफ्रायनो माखासेखौ बोरैबा देरहानानै लांनो हायोब्ला बिसोरखौ EMTM बानायनानै बिसोर बे प्रप'जेल लानानै बिसोर सेन्ट्रेल गभर्नमेन्ट हरनाय धान्दाखौ लागायगोन बिसोर आं बेखौसो सानदों आरोखि सापर्टथ' जोंनि गावनि थाखानायावलाय जों बोरै सापर्ट खालामगोन बिदि खोथाया आरो गावनि रिजनेल पार्टि दंखायो मोननै दंखायो रायजो राजाया बेनो आरो जोंनिया दा स्ट्रं माबायानो जाबाय अर्गानाइजेसन जाबाय आबसुजों थारमाने बेनो आरो आंबो दहायबो माखासे रायलायदों दा आबसुआबा लिडिंशिपखौ बबेथिं लांनो थाङो दा बेथिं थांगोन रायजो राजाया दा बेसो आगोलनिफ्रायनो बे सोलिगासिनो दं आगोलबो MPनि इलेक्सन समावहाय आंखौ मंगलदै भटान सोङोमोन साংবাদিকफ्रा আপোনালোকৰ MP क'क्राझारটো কোনে হ'ব না बुङोब्ला আমাৰতো আৰু কি আৰু আপোনালোকৰ চিন্তা নাই আবসু কোনপিনে দিব ভোট দিব দিয়াই क'क्राझार যাবই কিন্তু মংগলदैতো আশা নাই দেই আপোনালোকৰ বুলি না बुंबाय थायोमोन जोंखौ नंमारगौ कमिटि भकतपारा मोनसे प्राइमारि कमिटि आरो बिदिनो कालाइगावबो दं स' मोनथामसो प्राइमारि कमिटिया जुदि ज' जानानै माबा खालामोब्ला जोंनि बर'निफ्राय माने केन्डिडेट देरहानो हायो आरोखि दा फार्स्ट BHC बा BTC माबा जानाय समावनो एकर्ड जानाय समावनो आंनो फार्स्ट केन्डिडेटमोन आं जेनबाय 300 माने 16टा भटआव इदिनखालि आरो हरनि 2टा बाजिलायदों बे AJP देरहादों इदिनखालि बे AJPनि माबाया बुंनायमोन केशव डेकाया खगेन दा বাদ দিয়ক আপুনি যাওক নামबाय
আমবাই নহয় আৰু দুটা বক্স আছে এইটো মানে তাৰপৰা এইটো গন্তি কাউণ্ট কৰিলে হৈ যাব না এই বিষয়ে কাউণ্ট খালামनाय नङा आं थांबाय आरोखि এইটি आरो देहा जानायखौ लुबैयो आरोखि बेनो नेसनेल पार्टि नङा आरो आंनि साइडनिफ्राय दै खुलुमबाय जोङो भगतपारा आरो मुदुइबुरि हालामनि बयबो रायजो राजाया बेखौनो लुबैयो जे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जोंनि हालामनि मोजां जाय साननो हागोन बे सुबुंनोनो जोङो भटखौ होगोन आरो जोंनि बे भगतपारा मुदुइबुरिया आबसुनि सोमावसारनाय समनिफ्रायनो बेसेबांबा सेक्रिफाइस होबोदों बेखौ बयबो बर' रायजोआ मिथिगौ नाथाय जोङो दुखुजों फोरमायनो गोनां जायोदि जोङो खोला ओनसोलनि जिहेतु बर्डार एरिया जों एसे दिप बायदि भगतपारा मुदुइबुरि एरियानि बर' सुबुंफोरा जोङो बायदिसिना धोरोमारि आरो बायदिसिना राव बुंग्रा मानसिफोरनि गेजेराव जोङो जिउ खांनानै दोङो आरो जोंनि अबस्थाया खोब मोजां नङा जोङो पलिटिकेलि इक'नमिकेलि जोङो माने एक्सप्लइट जानानै थानाय बादि मोनो जायफोर बिथांमोना बिसायख'थियाव देरहानानै थाङो दा बिथांमोन केन्डिडेटफोरा जोंनि हालामनि मोजां सानोना साना जों मिथिया नाथाय जोङो डेभेलपमेन्टखौ नुनो मोना जोङो दा बावैसो बुंलांनाय बिथां आदा खगेन चन्द्र बसुमतारी बिथाङा सासे एक्स आबसु वार्कार हिसाबै दुखु खालामनानै बुंनाय बायदि आंबो बुंनांगोन जे गोबां बर' गामिया बिटिसिआव हाबाखै आरोबाव बेवहाय डेभेलपमेन्टनि खामानिया एसे माने नांथा नांथा जायो गुरैनिफ्राय मा हरो बा जोंनिफ्रायबो लिडार गेदेमा लिडार गैयैनि जाहोनावबो जानो हागौ आरो गुबुनारि राव बुंग्रा बिथांमोना जोंनिफ्राय केन्डिडेट मोनबोगासिनो दङ जागायनायनिफ्राय एजिपि बिजेपि दा बिथांमोनजों दैदेनजानाय जा गुबुन राव बुंग्रा केन्डिडेटफोरा जोंनि भगतपारा मुदुइबुरिखौ एसे माने बियारि महरै बिथांमोना जोंखौ नायो दा बेवहायनो जोङो जोबोद दुखु मोननानै दङ जोङो साधारन सुबुं जों खेथि बाथि मावनानै जानाय सुबुं जिहेतु जोंनि खेथि बाथिफोरा मोजां जानो थाखाय जा इरिगेसन सिस्टेम दै जगायनायनि जा बेबस्था दा बेफोरखौ जोंनियाव पर्याप्त परिमाननि गैया जाफोर गंसे गंनै दङ बेफोरबो असल अबस्था दा बेनिफ्राय जों दै जगायनाय मोननो हाया जोंनि बेवहाय भगतपारा हालामा बिराद मोनसे पुराना जायगा नाथाय डेभेलपमेन्टनिफ्राय जोङो नायोब्ला जोङो बहुद आन्डार डेभेलप नायदों जायखौ जोङो माने थोजाफा मोनाखै दा बिथांमोननिफ्राय जा हरो दा बेयो जोंनि थाखाय थोजाफा नङा जोंना हस्पिटाल गंसे दङ बेबो फुल फ्लेजेड नङा दासिमबो 30 बेडेड हस्पिटाल जानो गोनांमोन जाय जायगाया जोंनि भगतपारा स्टेट डिस्पेन्सारिनि मुङाव दङ बेयो दायो शेरपुर एबा दरं जिल्लायाव गोग्लैदों आसामाव गोग्लैदों जायनि जाहोनाव दा बावैसो बुंलांनाय बुंथिगिरिया बुंबाय जे शेरपुरखौ जोङो बिटिसिआव सोनो हायिया बिराद मोनसे खहा दा बे हस्पिटालखौ बानायनो थाङोब्लाबो बे जायगाखौ जोङो मोननो हाया बेफोरबादि जा गिदिर गिदिर अनुष्ठानफोरा शेरपुराव हाबसननानै दङ भगतपारा हायार सेकेन्डारि बादि जोंहा बे डिफेन्सनि रिजार्भ जोंहा बे समबाय समिति आरो भेटेनारि SUS बादि जोंहा आबसुनि अफिस PWD अफिस जोंहा बे गोबां अनुष्ठानफोरा बेवहाय हाबनानै दङ जायखौ जोङो बे दा जोंनि होननानै बुंनो हाया बेयो बिराद दुखु गोनां बाथ्रा आरो फैबाय थानाय इलेक्सनाव फैबाय थानाय जा बिसायख'थि बेवहाय जाहाथे जोंखौ एसे मोजां माने नायनो हागोन बादि जोंखौ एसे गोसो होनो हागोन बादि बिजाथिखौसो जोङो सायख'गोन आरो बेयो जोङो पार्टिखौ दायो बुंनो हाया नाथाय बिजाथिया जोंनि केन्डिडेटआ जोंखौ अननो हानाय जानांगोन दा बेखौनो बुंबाय आरो उननि जाफोर बिसायख'थिनि महर जोङो सिगाङावबो नुबोबाय गुबुन पार्टिनि दोलोनि बिथांमोना जोंनि जायगाफोराव फैनानै गुगुरुब खुलुमफैयो जे आंनो टिकेट होनो थाखाय नोंथांमोना आशीर्बाद खालाम आफा इसोरखौ माने खुलुमनानै बोर सास्रियो दा बेनि उनाव टिकेट मोनखांनायनि उनाव बिसायख'थियाव माने देरहानायनि उनाव बिथांमोना जेबो खबर लाया बे MPयानो जायाथों मानो MLA आनो जायाथों मानो उनावहाय MCLA आरो EM दा बिथांमोनखौबो जोङो बेबादिनो
केन्डिडेट मोननो हाबाय जायनि जाहोनाव भकतपारा मुदैबुरि एरिया दासिमबो माने जौगासारनो हायाखै शिक्षानि बिथिङावनो जा रांखान्थिनि बिथिङावनो जा राजनैतिक बिथिङावनो जा जोङो एक्सप्लइट जागासिनो दङ ओंखायनो फैबाय थानाय जा केन्डिडेट बेखौ जोंखौ अननो हानाय बादि जुदि केन्डिडेट जायोब्लासो जोङो भटखौ होगोन ओंखायनो नांगौ बायदि सुबिदाखौ मोनाखै बिजेपिनि केन्डिडेट एक्जिस्टिं एम बिथाङानो दङ बिथाङा जुदि भट बिनो फैफिनोबा नोंथांमोना दा बिथांखौ जोङो मोगा मोगि बुंगोन जोंनि दुखु दाहाखौ बुंगोन जोङो मोननो हायैखौ जों आरोबाव गोबां माने सुबिदा मोननो नांगौमोन बिथांनिफ्राय जोङो मोननो हायाखै बेखौ जोङो सासे माने भटार हिसाबै बिथांनि खाथियाव जोङो बुंगोन मोगा मोगि दा जोङो बिथांखौ 5 बोसोर मोनबाय बेनि उनावबो जोङो सुबिदाफोरखौ मोजाङै मोनाखै जायनि जाहोनाव बिथांमोननि जायगायाव बिथांमोननि राव रायलायग्रा जायगायाव जोङो बे समस्तिनिनो गोबां डेभेलपमेन्टखौ जोङो नुनो मोन्दों आरो जोंनि गेजेरावबो माबाफोर डेभेलपमेन्टनि खामानि फैयोब्ला बिथांमोनजों माने खिथु खारफानाय जाफोर ठिकादार माने गेदेर मानसि दा बिथांमोननोसो होनाय नुनो मोनो जोंनि एरियानि मानसिफोरनो बिथांमोना बे खामानि दामानिखौ होआ दा बेफोरबादिखौ जोङो नुगासिनो दङ बेनिखायनो दुखु फोरमायो जे फैबाय थानाय जा इलेक्सन बिसायख'थि बिटिसिनि बेवहाय जाहाथे थि सासे केन्डिडेटखौ जों मोननो हायो बेखौनो आसा खालामनानै आंनि बुंनायखौसो जोंनि सुबिदानि थाखाय रिजनेल पार्टिब्लाबो जागोन जोङो नेसनेल पार्टिब्लानो जे बयखौबो होदों जोंहाथ' एमपिआ नेसनेल पार्टिनि दा जोङो एमएलए आबो एसे सापर्ट खालामो जोंनिया मंगलदै समस्तिना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जा पार्टि नाथाय जोंहा डेभेलपमेन्टआ बहा जोंथ' मोननो हायाखै दा बिथांमोना सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटनिफ्राय सामलायगासिनो दङ थेवब्लाबो बिथांमोननिफ्राय जोङो डेभेलपमेन्टखौ बिथांमोननि जायगायाव जेरैहाय होदों जोंनि जायगायाव नाथाय बेसेबांखौ होनाय नुनो मोनाखै ओंखायनो गैयाब्लाबो बर' होननानै नासयगासिनो थायो बेयो बेसेबांबा जुगनिफ्रायनो सोलिगासिनो दङ दासिमबो बे बारकारार जानानै दङ बेखौनो आं बुंबाय आरो जोङो भकतपारा मुदैबुरि हालामनि गासिबो सुबुंफोरानो एक्सप्लइटेड माने